हेलो गाइस आंनि साया बर' यूट्यूब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दासान्दि आं बैसोनि अननायाव मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअआ जाहैगोन आरोना लोगोफोर दिनै जोङो माने फार्स्ट टाइम दिनै माने हालेवबाय आरोना दुब्लियाव माने जाहाथ' ट्रेक्टर गोदान लाबोनाय भिडिअखौथ' आङो होखादो सिगाङावनो माने होबाय। इनिफ्राय आं माने ट्रेक्टर एवनायखिनिखौ देखायलायासै आरोना माने एवखांनायफोरखौ देखायनोसै आरोना माने दिनैसो जोंहा हेवबाय आरोना। इनिफ्राय मालायफोराथ' मालाय गायखांजोब्बायानो खोमा नुबाय थादो आरोना लोगोफोरनि गायनाय फुनायखौ। ओमफ्राय जोंहा लेट जाबाय आरोना लोगोफोर। बिदिबा आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना। बिदिबा नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिबा नायलांबाय थादो। चलो लोगोफोर आं फाइनेलि नैयावनो दङ आरोना माने हेवखांबाय आरोना लोगोफोर नायबानो जाबाय। बिदि एवखांजोब्बाय आरोना दिनैनो माने न'नि गारि लाबोनाय गोदानजोंनो फार्स्ट हेवखाबाय आरोना न'आवनो। नै खैथाथिलिया ओइनो नै दब्लायनिया आरोना सिगाङाव बैथिंबो दब्लायसे दङ। बेयाव माबा आरोना जोसा माइब्रा ओमफ्राय बेयाव रनजित गायो आरोना जोंहा बांसिन लोगोफोर। ओमफ्राय नायबानो जाबाय आरोना नै बेखिनिया जोंहानि गोजा आरोना लोगोफोर। ओमफ्राय फाइनेलि सिगाङाव दंबावो बेखौ नोंथांमोना आङो दिनै देखायनो हानाय नङा आरोना माने आं थांनाय जानाय नङा बे एक्सट्रा बाव लोगोफोर। बेनिफ्राय आरो सिगाङाव दंबावो आं माने दा सोलाबा आरोना। ओमफ्राय आङो जेबोला माइ गायगोन आरोना नोंथांमोना नुफागोन आरोना। नै आंना फिसालाफोरा दंफैयो माने दंग'आव दंफैयो दे इसोरो दै फैदोंना नै बालाजों गेलेगासिनो। बिसोरनि बाला खामनायखौ नुनानै लोगोफोर आंबो माने उन्दैनिखौ गोसोखांदो आरोना। जोंबो माने दैमायाव जा गेलेयोमोन आरोना उन्दै टाइमावथ' बयबो गेलेखायो लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो न' बानायनानै गेलेयोमोन जोङो गोसोखांदो आरोना फिसालाफोरखौ नुनानै जोंबो बे टाइमाव बिदि गेलेयोमोन होननानै। गारि जानांसिगोन लोगोफोर गायनो फुनो जानजि खाफ्रानांसिगोन जोंहाबो मानो होनबाथाय मालायफोरा गायखांजोब्बाय माने दुब्लिफोरानो माबा जाजोब्बाय आरोना फुल जाजोब्बाय गायनायदो जोंहाल'सो जानानै दङ माने जोंहा लास्ट जाखायो आरो दा लोगोफोर। नै खैथाया ओमफ्राय लोगोफोर आंजों थांफाबाय थाबानो जाबाय ना मा होनो। फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौनो सानबाय आरोना बेखिनि हालेवनायखौनो खालामसै होननानै साथाबो लादों आङो। बेनिफ्राय दा इनो दा हाजिराबो लागासिनो आरोना नायबानो जाबाय। ओंखाम जानो लिंफैदो आरोना आङो। हारखाबा थाङा हा रदत करबा पारसि जि किबा दिसि रद दिसि सेस जिंखा बागाना जाना हाग्रा जाजोब्बाय। हे बाबु न'आव थांसै थाक पानालगे आरो नै बिदि जावनायनि हाजिरा लादो आरोना इसोरखो माने माबानांगौ जायो नालाय इयाव थाब खोगोन आरोना मैगं गायनायनि दा मा होगोन मिथिथ'आ आरोना लोगोफोर थेवबाबो जेनेबा खामानिखौ मावग्रोनो होनाय जाबाय। सेस बोसोरजों माने खारफानो हायासै लोगोफोर अखा हानायजोंनो बेनि थाखाय जोंहाना गाज्रि जाजोबथारबाय आगोलनि बायसा नंला। दा न'आव थांनोसै नालाय बेनिफ्रायनो फिसाला साथामखौबो होनानै लाबोफाजोब्बाय आं माने दैयाव बांद्राय गेलेबाय आरोना इसोरो माने लोमजायो बिदि गरम हाव हावाव माने दै गुसुजों सोमब्रनानै थाबाय एखेबारे लोमजाखायो आरोना। नै साथामबो बिमादो होना लाबोजाबाय आरोना फैनो नागिरबावाखैमोनसै इसोरो बालाजों गेलेनानै। फिसालाफोरा इमान दुस्थ' ना मोजां होनलै इखौलाय दुस्थ' ना मोजां कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर फिसाला साथामखौ बोरै नुखो। गेलेबा गेलेनानै होहो आहा मेंलायदो जि सानै थाबायबोनो हायाखै। फिसाला गिदिर इयो फिसाला गिदिर थांगासिनो मोनहैथ'वाखै जोङो दा बिमा फिसा जमा थांगासिनो लोगोफोर मोनहैहां जागासिनो एसे गोजान जायो आरोना।
गायनाय फुनाया जेब्ला जायो अब्ला नोंथांमोना भिडिअ नुसिगोन आरोना गायनाय फुनायखौ जास्ट दिनै ओरैनो माने हालेवखांनायखौबो आङो देखायबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा माला फुनाय जायो ओंखायनोथ' इखानायाव फुगोन र' गाबोन फुवाबो बड़ा बेटा छोटा बेटा क्या नाम है क्या नेम बोलो महेश्वर क्या है महेश्वर बोरा तुम्हारा साथा लेने वाला बड़ा बेटा और फाइनली न' सफैबाय आरोना माने जों ओंखाम जानोसै ओंखाम जानाय भिडिअखौ देखायलायला जास्ट बेखिनिखौनो देखायनाय जासिगोन नै ट्रेक्टर गोदाना माने हालेवखांनानै फैबाय आरोना न'आव नै बेखौ दा सुखानो नांसिगोन